Hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरावनो आंबो मोजाङै दङ. Good news फैलायबाय जोंहा good news एकदम लेटेस्ट जोंहा एमजे नार्जारि एनिथिं एमजे नार्जारि नामा हिनजाव लाना खारलायबायनो 19 बोसोर बैसोनि हिनजावखौ लाना खारलायबाय आं जास्ट दा बावैसो फेसबुक पेजआव नुदों गाइस बड'लेण्ड रादाबाव लेटेस्ट एफआइआर होनाय जाहैदों हिनजाव लागोनिफ्राय एकदम बैसो गोरलै हिनजावखौ लाना खारबाय मा जाखो जाथायफ्रा बोरै जाखो मालायखौ बिराद मोजां बुजायो ओमफ्राय दा गावनो नै लाना खारलायबाय माथो रायजोफोर बेबायदि मानसिखौ मा होनबावनांगौ जाखो आङो नैबे स्क्रिन शेयार खालामनानै नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय नैबे लेटेस्ट निउस आपडेटखौ स' लोगोफोर बिदिबा नैबे निउस लेटेस्ट आपडेट स्क्रिनखौ नायलांबानो जाबाय बड'लेण्ड रादाबाव होदों नै जास्ट नै रायजोफोर दा बावैसो लाना खारदों जाहैदों 42 मिनिट्स जाबाय दै बड'लेण्ड रादाबाव होनाया एनिथिं एमजे इउटुबार जेरेमिया मुसाहारिखौ 19 बोसोर बैसोनि हिनजावसा लाना खारनायनि अजदनो लागाव चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय नाम्बार 1 बाल्लाजार गामिनि जेरिमा नार्जारिया निरुला नार्जारिनि फिसाजो सितरलिना नार्जारिखौ इउटुबार एनिथिं एमजे जेरेमिया मुसाहारिया बबेबा जायगायाव लानानै खारलांनाय अजद बिमा बिफानि लागाव बे जाथायखौ लानानै फिसाजो सितलिना नार्जारिखौ मोनफिननांगौनि नोजोरजों बेंटल आउटपस्टआव एफआइआर होयो बिमा आरो बिफाया एफआइआर होनाय जाबाय गाइस मा होनबावनो आरो सेस दानाब्ला मा होनबावनांगौ जाखो हिनजावफोरखौ साबेसे बरबाद खालामगोन बेलाय लादों आरो खारदों होननायसो जासिगोन माथो मालायनि हिनजाव लाना खारनायखौ भिडिअ बानायोमोन ओमफ्राय दा गावनो नै बोरै जाबावनांगौ जाखो बिदिलाय रायजोफोर मालायखौ एथ' मोजां बखिग्राया बिदिनो जाबाय अ आदैमोन नोंसोरथ' स्क्रिन रेकर्डखौ नुखाबाय जाने मा जामारदों जाथाया एनिथिं एमजे फेसबुकआव ओरैबायदि दावरावना दायो बर्थमान लानानै खारमारबाय आरो ना होनबा ओरैबायदि फाग्ला आंबो ओंख्रिसो संगासिनो नै थाइगिर ना ओरैबायदि गोथाव बेजों लोगोसे आहा नै थाइगिरजों ना संगासिनो बे एनिथिं एमजेनि निउसखौ जास्ट दासो नुदों आरो आङो नै स' लोगोफोर आं बांद्राय गोबाव बखिबाय थाला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच लाभ इउ टु अल ओमफ्राय माबाफोर गोदान आपडेट मोनोबा आं थाबनो आपडेट होफिनगोन नोंसिनिसिम ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै दिनैसो नुसनफैदोंब्ला साबसक्राइब एन्ड लाइक शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस लाभ इउ टु अल बाय बाय